रायजोफोर फुजानि अबस्था माबायदि जाखो हा आरो नायबावगोनसो नोङो ओइ ना मोनबावलायसिगोनसो खोमा ना मोनगोन खोमा नायनाय बेलाय बेयाव मेरला दङ सदा दखान मेला दखान गोजा आंना लोगोआ दिनै जोखौल' नुबायदों दिनै लास्ट खुलुमनाया दिनैनिफ्राय जोबसिगोन फुजाया आरो फैगोन बोसोरावसो नुलायसिगोन Puyang sampai bar, puyang sampai yuk, paman sih. Bar, bar. Gandum angkor sudah. Kamu belum ayo bar dulu ya. Ini saya mah. Kan semua macam berapa? Untuk kaca sisa hasil kemudian. Masa mau guna baru kau bilang macing tak mau kan? Yes. Ini tak nak kasih kalau lagi. Mana sih orang nak di situ nak? Mana banyak lang banyak. Buri bapak kada na yakin nila. Sisa zubai. Sisa ban pani. Ay कैसे लग रही हो? Ay झूठी ऐसे ऐसे चिकन ना. बिदि जायो सोरबा ओइ फुजानि अबस्थाया बिदि जायो सोरबा नै आथिङानो लोमलायलायबावबायसो नै ससे नै नायदो रायजोफोर फुजानि अबस्था माबायदि जाखो हा आरो नायबावगोनसो नोङो ओइ ना मोनबावलायसिगोनसो खोमा ना मोनगोन खोमा नायनाय मोजांखौनो बेरायनो मोनदिया फुजाखौनो बेकार जाबाय फैनानै नोगोद Discount
1 jam